दिनैनि बे समसिमहालागैबो जोंनि बर' हारिनि बर' हिन्जाव माहारिफोरखौ नन ट्राइबेल हारिनि सुबुंफोरनिफ्राय गोजानाव था, नन ट्राइबेल हारिनि हौवाफोरजों रिलेशनशिप लाखिनाङा, बिसोरजों मोजां मोनलायनाङा, गोबाव सम बादा होबोदों। आरो एफाग्राब बादा होसेयावबो जोंनि हिन्जाव माहारिनिफ्राय ओरैबायदि माखासे हिन्जाव मानसिफोर दङ जायफोरनिखि जोंनि बर' हारिनि बादा होनाय माखासे बाथ्राफोरखौ बिसोरो खोनासंबोआखै। गावसोरनि गोसो बायदि बिसोरो बै गुबुन हारि नन ट्राइबेल हारिनि सुबुंफोरजों थांखुमानानै बहाबा दिल्ली मुम्बाइआव फानखुमा हैजादों, बहाबा हाबा जाहैनानै अयथासार खालामजानानै न'आव फैफिनना थाफिननांदों। गोबां रोखोमनि गोबां माने गोथां जारिमिन दिनैसिमबो बे समसिमावबो जानायखौ जों नुनो मोनो। गिबि गिबियाव बर' हारिनि गासैबो रायजो राजा नोंथांमोनखौ आङो खुलुमहरग्रोनाय जाबाय। दा समाव फेसबुक रिल्स भिडिअसखौ लानानै जा दावराव दावसि जाबाय थानाय जाथायफोर नुथायफोर आरो जोंनि बर' हारिनिनो माखासे हिन्जाव मानसिफोरा नायथावजायै माखासे रिल्स भिडिअसफोरखौ गावबा गावनि फेसबुक पेजनि गेजेरजों आपल'ड खालामनानै जोंनि गेजेराव शेयार खालामबाय थायोमोन। बैफोरनि माखासेखौ दिनै जोंनि गेजेराव बिजिरनायनि गेजेरजों साजा होनाय माखासे नुथायफोरखौ जोङो नुनो मोनदों। साजाखौ होनांगौ, साजाखौ होनाङा होनाखै, जियानो जा सोरबा सासे हिन्जावनि फिसाया, हिन्जाव मानसिया माबा मोनसे गोरोन्थि खालामबायब्ला आरो बेखौ बिनि गोरोन्थिनि थाखाय दिनै खनसे नङा खननै नङा खनथाम वार्निं होसेयावबो बियो जुदि मानियाखैब्ला बिखौ जि बिनि मोदोमाव सोरबा सासे हौवा मानसिया सासे हिन्जाव मानसिनि मोदोमाव माबोरैहाय आखाइ होनो हाखो आरो सासे हौवा मानसिया सासे हिन्जाव मानसिनि मोदोमाव आखाइ होनो थाखाय सोर राइट्स होखो, सोर अथरिटि होखो। सासे हिन्जाव मानसिनि गोरोन्थिया साजा होजाथावना जुदि गोरोन्थिब्ला बेखौ हिन्जाव मानसिफ्रानो साजा होगोन। बेवहाय रावबो हौवानि फिसाफ्रा बा हौवा मानसिफ्रा सासे हिन्जाव मानसिनि मोदोमाव आखाइ होनो मोन्थाय गैया, राइट्स गैया। सोर मोन्थाय होदों? सोर मोन्थाय होदों? सासे हिन्जाव मानसिनि मोदोमाव आखाइ होनो नोंखौ सोर मोन्थाय होदों? फार्स्ट अफ अल बे बाथ्राखौ मोजाङै गोसोआव लाखि। समाज बेरेखा, समाजनि नेमखान्थिनि बारगा जोंनि हारिनि जायफोर सुबुंफोरा खामानि मावना जों रायजो राजानि सिगाङाव दिन्थिगोन, बैसोरखौ जोंनि हारिनि साफ्रोमबो सुबुङा नेमखान्थिनि गेजेरजों साजा होलांखानांगोन। साजा होनायनि गेजेरजों जों बेखौ बुजायनानै जोङो मोजां लामायाव जों लाबोनो नाजानांगोन। दिनै जोंनि हारिनि समाजनि हारिनि दानानै दोननाय नेमखान्थिनि बारगा जोंनि हारिनि जायफोर सुबुंफोरा खामानि मावगोन, बारगा खामानि मावगोन, बैफोर सुबुंफोरखौ जोंनि हारिनि दानानै दोननाय नेमखान्थिनि गेजेरजों जोङो बिसोरखौ बुजायनायजों लोगोसे वार्निं होनायजों लोगोसे आरो साजा होथावना जुदि दाय मावदोंब्ला बेखौ जोङो साजा होखानांखागोन। नाथाय जोङो माखासे ओरैबायदि नुथायबो नुदों जोंनि हारिनि गेजेराव, जोंनि माहारिनि गेजेराव हानायखौ नारसिननाय, हायैखौ सिरि दोननाय। नंगौना नङा रायजो राजा नोंथांमोन? बेनो नामा मोनसे थार बिजिरनाया? सोरनिबा गोरोन्थिखौ, माबेबा गोरोन्थिखौ लानानै बिजिरदोंब्ला गासैहाबो समान मोन्थायै बिजिरनानै सल्भ खालामनो नाजानांगौ आरो साफ्रोमनिबो गोरोन्थिखौ समान नोजोरजों लानानै जोङो बिजिरनानै सल्भ खालामनो नाजानांगौ। बेल' नङा रायजो राजा नोंथांमोन, जोंनि हारिनि गेजेराव ओरैबायदि माखासे सुबुंफोर दङ जायफोर सुबुंफोरानोखि जोंनि समाजनि दानानै दोननाय नेमखान्थिनि बारगा खामानि मावनानै, खामानि मावनानैब्लाबो जोंनि समाजनि गेजेरावनो बिन्दास उदाङै गिदिंगासिनो दङ। नाथाय दिनैसिमबो बैफोर सुबुंफोरखौ जोंनि समाजनि दानानै दोननाय नेमखान्थिनि गेजेरजों, नेमखान्थिनि गेजेराव लानानै बैफोर सुबुंफोरखौ बिजिरनाय नुथायखौ जोङो दिनैसिमबो नुनो मोनदिया। जाहोना मा? जाहोना मा? गोरोन्थिया गोरोन्थियानो, आरो बे गोरोन्थिनि थाखाय समाजनि दानानै दोननाय नेमखान्थिनि गेजेरजों जेरैबायदि साजा होनांगौ बेफोरबायदि साजाखौ जोङो होलांखानांगोन। नंगौना नङा रायजो राजा नोंथांमोन? बेफोरबायदि माखासे थासारिखौ लानानै जोंनि हारिनिनो माखासे बर' सुबुंफोरा एबसुखौ सोंखारिनाय नुथायखौबो जों नुनो मोनदों। एबसु, अल बड' स्टुडेन्टस इउनियन, बे एबसुआ रावनिबो बिमा बिफानि सम्पति नङा दै। एबसुखौ डाइरेक्ट टारगेट खालामनानै डाइरेक्ट थोंजोङै दाराय, रायनोब्ला सोरबा एबसुनि बिबानगिरिखौ थोंजोङै टारगेट खालामनानै रायहर। नाथाय बे गोथार एबसु सोदोबखौ रावबो दाराय, रावबो दा सोंखारि। आरो बे एबसुनि गोथार महर मुस्रियाव जाय एबसुनि बिबानगिरिया
एबसुनि माखासे दानानै दोननाय संबिधानफोरखौ क्रस खालामनानै एबसुनि माखासे पावार एन्ड फांसनफोरखौ गावनि बिमा बिफानि गालांखानाय सम्पति बायदि इउज खालामनो सानदोंब्ला इउज खालामनायनि गेजेरजों एबसुनि गोथार महर मुस्रियाव गोसोम दागो फोनांनो सानदोंब्ला बै एबसुनि बिबानगिरियाबो खारग'नाय नङा सिदा बाथ्राखा मिथिबाय दिनै जोंनि बर' हारिनि सोरबा बर' फिसाया एबसुनि गोथार मुंखौ एबसुनि गोथार सानस्रिखौ टारगेट खालामनानै थोंजोङै सोंखारिदों आरो सोंखारिनाय नुथायखौ दिनैनि बे स्टेजाव बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफ्रा नुबाय खोनानो मोनबाय जाहोन दं सोंखारिग्राफ्राबो ओरैनो सोंखारियाखै थांनाय मोनसे समाव एबसुनि माखासे दैदेनगिरिफ्रानो जोंनि बर' सिख्लाया बर' हिनजाव मानसिया जिन्स लंपेन्ट गाननानै बेरायोब्लाथाय बेनि जिन्स लंपेन्टखौ हासिना होनायजों लोगोसे बिनि खानायखौ हास'ना होयोमोन बिनि गोदनायाव सेन्डालनि माला गानहोयोमोन बिनि गोदनायाव थामानि माला गानहोनानै बिखौ ओरैबायदि लासिं सिं खालामोमोन बेफोरबायदि साजाया ना जोंनि बर' हारिनि समाजनि नेमखान्थियाव दङना रायजो राजा नोंथांमोन जेरावनोखि जोंनि बर' हारिनि दानानै दोननाय समाजनि नेमखान्थियाव बेफोरबायदि साजायानो गैया बेफोरबायदि नेमखान्थि गैयै माखासे साजाफोरखौबो थांनाय मोनसे समाव जोंनि बर' फिसाफोरनि सायावनो अत्याचार खालामनानै साजा होबोदों थांनाय मोनसे समाव बर' हिनजावफ्रा बर' सिख्लाफ्रा जिन्स लंपेन्ट गाननायनि थाखाय खान्दा खान्दा गुसुं गुसुं ड्रेस गाननायनि थाखाय गनायजाथावै साजाफोरखौ होबोदोंमोन आरो जायफोर सुबुंफोरा साजाखौ होबोदोंमोन बैसोर साजा होग्रा सुबुंफोरनि गोबांखौनो जों दिनैनि स्टेजाव मा नुनो मोनो गुबुन हारिनि नन ट्राइबेल हारिनि हिनजाव लानानै बै नन ट्राइबेल हारिनि टाइटेलखौनो सोलायबावनानै कनभार्ट खालामनानै लाबावनाय जों नुनो मोनो बेयो गोथां सावगारि नुनो मोनो रायजो राजा नोंथांमोन अब्ला नायदो जाय समाव जोंनि बर' हिनजावफोरखौ बर' सिख्लाफोरखौ जिन्स लंपेन्ट गाननायनि थाखाय गुसुं गुसुं ड्रेस गाननायनि थाखाय गनायजाथावै मानिजाथावै साजाफोरखौ होबोदोंमोन बैफोर सुबुङा दिनै नन ट्राइबेल हारिनि हिनजाव लानानै हाबा लानानै आरामसे गेबबांबां संसार जागासिनो दं अब्ला दिनैनि समाव बैफोरबायदि सुबुंखौ जोंनि समाजनि नेमखान्थिनि गेजेरजों जों मा साजा होनांगौ रायजो राजा नोंथांमोन जों साजा होनांगौ बैसोरखौबो समाजनि नेमखान्थिनि गेजेरजों मिथिबाय दिनै बर' फरायसा आफादनि ओंथिया मा आरो बर' फरायसा आफादनि मावनांगौ गुबै खामानिफोरा मा स्पेसियेलि जों जुदि बुंनो थाङोब्ला जोंनि बर' हारिखौ फोसाबनाय बर' हारिनि दानानै दोननाय नेमखान्थिनि बारगा सोरबा बर' फिसाफ्रा खामानि मावदोंब्ला बेखौ नोजोर लाखिनानै समाजनि नेमखान्थिनि गेजेरजों दानानै दोननाय नेमखान्थिनि गेजेरजों बिखौ बिजिरनायनि गेजेरजों बिखौ फोसाबनाय बिखौ सुद्राय होनाय नंगौना नङा रायजो राजा नोंथांमोन लोगोसे जोंनि बर' बिमा रावजों सोलोंथाइ होनाय आरो गोबां रोखोमनि गोबां गाज्रि थासारिफोरखौ फोसाबलांनायनि माखासे एजेन्डाफोरा गासैबो बर' फरायसा आफादनि आखायाव थाजोबो नाथाय दिनैनि बे समाव नैबे सोंथिया बेरखाङो एबसुनि बर' फरायसा आफादनि 10 बोसोर 12 बोसोर आफादगिरि बिबानाव थाखांनायनि उनावहाय बे बिबानगिरिया गावनि जेनेरेशन गथ' गथायफोरखौ बर' बिमा रावजों सोलोंथाइ होदोंना साबैसे बर' फरायसा आफादाव बिबान लानानै बिबान ओंगारलांनाय दैदेनगिरिफ्रा गावनि गथ' गथायखौ जोंनि बर' बिमा रावजों सोलोंथाइ होदों रायजो राजा नोंथांमोन आरो बैफोर दैदेनगिरिफ्रानो बे बर' फरायसा आफादनि बिबान लानाय समाव जोंनि बर' हारिखौ बर'फोर खौसे जा बर' राव गेवलांथों बुहुमनि बर'फोर खौसे जा बेफोरबायदि गोबां हारिनि जांख्रिथायारि माहारिनि बाथ्राफोरखौ लानानै बिसोरो स्ल'गान होलांदोंमोन नाथाय बैफोर दैदेनगिरिनि साबैसे गथ'फोरा दिनै बर' बिमा रावजों सोलोंथाइ लादों आरो सोलोंथाइ होदों बर' फरायसा आफादल' नङा दिनै बर' थुनलाइ आफादनि साबैसे दैदेनगिरिया दिनै गावनि गथ'फोरखौ बिमा रावजों सोलोंथाइ होदों रायजो राजा नोंथांमोन साननानै नाय एसे खुगाजों बुंबाल' जाया प्रेक्टिकेलि नोङो मावनानै दिन्थिलांनांगोन बिबान लानानै बिबानाव थानानै खुगाजोंल' हारि सिबिनायनि बाथ्राखौ बुंबा जानाय नङा दिनै नोङो बिबानाव थानानै हारिनि बाथ्राखौ बुंनायजों लोगोसे दिनै नोंनि गथ' गथायफोरखौ मानो बिमा रावजों सोलोंथाइ होनो हादिया मा जाहोनाव
हा बेनो नोंनि हारि सिबिनायनि हारि फोजाखांनायनि बर' बिमा रावखौ फोथांना लाखिनायनि थांखिफोरा रावफोरा बेनो हा बेनो मा बुङो रायजो राजा नोंथांमोन बेफोरबायदि दैदेनगिरिफोरखौ हा मा बुङो बेसे लासिं सिंनि बाथ्रा नाय रायजो राजा नोंथांमोन बे समा बै थांनाय सम नङा जाय थांनाय समाव जोंहा बिमा रावजों सोलोंथाइ लानो थाखाय थोजासे नांनाय बायदि स्कुल फरायसालिफोर गैयामोन आरो जुदि फरायसालि स्कुल दंमोनब्लाबो 30 किल'मिटार 20 किल'मिटार गोजानाव दंमोन जेरावनोखि बै फरायसालिसिम थांनानै बिमा रावजों सोलोंथाइ लानो थाखाय थांनो थाखायबो जेबो सुबिदा गैयामोन जायनि थाखाय जोंनि बर' हारिनि बर' फिसाफोरा बै समनि बर' फिसाफोरा गुबुन बिमा रावजों सोलोंथाइ लानानैब्लाबो सोलोंथाइ लानायनि गेजेरजों गावखौ दैदेनबोदों गावजों लोगोसे जोंनि हारिखौ दैदेनबोनायनि सिमांखौ सुजुबोदोंमोन नाथाय दिनैनि बे समाव जोंनि बर' बिमा रावजों सोलोंथाइ होनाय सोलोंथाइ होग्रा फरायसालिफोराथ' एभेलेबल दं नाथाय अब्लाबो जोंनि हारिनि दिनैनि बे समनि दैदेनगिरिफ्रा मानि थाखाय मा जाहोनाव गावनि गथ' गथायफोरखौ बिमा रावजों सोलोंथाइ होआ बिसोरलाय हा जोंनि माहारियारि आफादनि बा बबेबा आफादनि बिबानगिरि जानानै बर' राव गेवलांथों बर' हारि खौसे जा बेफोरबायदि खुगाजों बुंबा जानाय नङा प्रेक्टिकेलि गावनिखौबो मावनानै दिन्थि जों रायजो राजानि सिगाङाव मिथिबाय बेफोरबायदि लिडारफोरखौनो जों मा बुङो मिथिगौना सेल्फिश खुगायावल' मोननो थाखाय बिसोर खुगाजों बायदिसिना रोखोमनि राव बाहायो दा आंनि बुंनाय बाथ्राफोरखौ नोंथांमोना गासैबो बिजिरबानो जाबाय बिजिरनायनि गेजेरजों आंनिसिम कमेन्ट हरनो दाबाव खुलुमबाय जे बर' हारिनि जे बर' बिमानि